नायगिरिनिसिम नोंथांमोना थाम्बनेल आरो लोगोसे टाइटेलाव नायना मोनथिखाबाय बबे जायगायाव थांनो नागिरदों सानथामनि थाखाय गुवाहाटीयाव थाहैनो थाखाय रेडि जाबाय जोंनि बड'लेण्डनिफ्राय जिहेतु गुवाहाटीयाव मेगा बागुरुम्बा मोसानो थांगासिनो दङ प्राइम मिनिस्टार जिहेतु 17 तारिखआव फैगोन दायो जोङो बासाव दङ नै बिथिं आंजों थांफागोन गोमसार हेलौ बोरै खबरा एक्साइटेड ना बागुरुम्बाखौ नायनो खैदिन थागोन जोङो गुवाहाटीयाव हरथाम आच्छा बे बासनिफ्रायनो भिडिअखौ आं स्टार्ट खालामबाय डाइरेक्ट गुवाहाटीयाव लोगो मोननोसै नोंथांमोनखौ दा नायलांबाय था फाइनालि नै दायो गुवाहाटी सफैबाय नै दा फाइनालि आं दायो स्टेडियामाव हाबबाय नै दा नाय स्टेडियामाव हाबबाय सिङाव जोंहानि सिस्टार मोसानो फैदों नालाय सिस्टारखौ आं गिबियाव लोगो हमग्रोना लागोन दायो दे थांबाय थादो नै दा आंबो दायो लाइनाव दङ नै ओंखाम जानो थाखाय ओमफ्राय मा गोथाव नंगौ नङाब्रा गोथावानो जायो सिम्पोल आरो नर्मेल खोनाजों मस्ला मस्लि गैया दालि आलु बाथोन फुङाव होयो दा हरावलाय माबा मोनसे बेदर जाखायो आरो दाखालि मटन होदोंमोन मैया चिकेन होदो दिनै मा जायो नायनोसै मा जोंनि नामाव माबा मोनसे स्पेसियेल जायोबा गाहाम जायो दे लाइना जाखांनानै रा ग्राउन्डआव फिन आरो हाबफाफिनबाय नै रा डिजाइन आर'नाइ डिजाइन होगासिनो बिथिंहाय नै रा मा डिजाइन नियन थानानै दामनांगोन नामा बिनाय हा आच्छा बेनिखायनो बेयाव बनायखाबाय आरो ना ओमफ्राय नैथि सिफुं इथि आरो खाम आच्छा नै रा बेयावनो थानानै दामगोन आरो ना ओमफ्राय मोसानायफ्राबो इयाव मोसागोन दायो एसे रेस्ट लानोसैलै एसे रेस्ट लानोसै ओमफ्राय नोंनिया महा जायगाया आच्छा ठीक आसे 17 तारिखनि पासनि थाखाय नै रा लाइनखौ नाय दासिमबो होआखैना पासखौ नै रा ना जानो बिनयाथ' दाखालिनिफ्रायनो दंफैखायो ओमफ्राय खैटानिफ्राय मोसानाया स्टार्ट जायो मोसानाया ओरैनो 10थाफोरनिफ्राय जायो जानाय लोंनाय बिदिनो 7:30 8टानि गेजेराव सफैजोबो ओंखामखौ जायो जाखांनायनि उनाव बिदिनो दिनै पुरि मैयाफोर ओंखामखौनो जादोंमोन फुङावबो मर्निं ब्रेकफास्टबाबो ओंखामखौनो जादों बेनिफ्राय जाखांनानै बिदिनो 9टा 9:30नि गेजेराव ग्राउन्डआव गासैबो ज' जाफैजोबो बेनिफ्राय 10टानि गेजेराव 10टानिफ्राय प्रेक्टिसखौ लायो आरो दा ओंखाम जाखांनानै माने पुरा मोसागिरिफ्रा जिरायना दं आरो ना ओमफ्राय 3टा जानाय लोगो मोसायो नामा औ 3टा जानाय लोगो लोगो जायो आच्छा खैटायाव लागै जायो 3टानिफ्राय 6टा 6:30 लासै इभिनिं टाइमाव लासै जायो आरो 5 6 सानजौफुनि ओंखाम जाखांनानै 8 दा दसे रेस्ट लादों आरो दान्दिसेनि उनाव नै रा नैबे ग्राउन्डआव जोंहा 10,000 सुबुं मोसानायखौ बे ग्राउन्डआवनो नुनो मोनगोन आरो ना थ' आं दिनै मोनफैबाय दिनैनिफ्राय भिडिअआ दैलि थांबाय थागोन 17 तारिखआव लासै दे नायलांबाय थादो नै बेथिंहाय मानसिफोरा जिरायनानै दं ग्राउन्डआव हाबसिगोन मोसाखावरिफोरा मोसानाय स्टार्ट जासिगोन नै दान्दिसेनि उनावनो जोंनि बर' सुबुं नैबे ग्राउन्डआवहाय नै 10,000 सुबुङा मोसानो थांगासिनो दङ एबा प्रेक्टिस खालामगासिनो दङ जोंहा नै लोगोफोर दङ आच्छा माबायदि मोनदों बेयाव फैनानै बिराद मोजां मोनदों बेयाव फैनानै 10,000 मोसानो गोनां बेखौ जोङो दिनै नायफैदों जोबोद मोजां जादों जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे बिराद मा होनना बुंगोन बेखौ गोजोनथाव बाथ्रा दे नोंथांमोना नायलांबाय था ब्लगा स्टार्ट जाबाय नङा होमबा नायलांबाय था आच्छा प्रेक्टिसा दाखालिनिफ्रायनो जाबाय थादोंमोन बाट सम मोनैखाय फैनो हायाखैमोन दिनै फाइनालि ग्राउन्डआव सफैबाय सेरावनो नुनो मोनसिगोन दिनैनि प्रेक्टिस खालामनायखौहाय नै दा बिथिंहाय
म्यूजिशियन और साइड जोन पूरा क्लियर रखना है Buria, buria, buria. Live này là mới ta năng được. Please sit down. जागा बहि दिया. नै सेकेन्ड टाइम मोसानो थाखाय मोसाखावरिफ्रा दायो ग्राउन्डआव जनानै दङ बेजोंनो लोगोसे आंजों नै लोगोआ फिन सफैफिनबाय ग्राउन्डआव आच्चा बोरै मोनखो होमबा सफैनानै बेयाव गमामायैनो मोनसे हारिमुवा मोनसे हारिखौ खौसे खालामनो हायो दिनै बागुरुम्बायाव बुहुमनि बर'फोरानो वेस्ट बेंगलनि नेपालनि आसामनि नागालेण्डनि मेघालयनि बिभिन्न बर'फोरानो बाहागो लादों ओंखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोना फैगौ सुनिबार एबा 17 तारिखै बयबो
फैनानै दिनैनि जोंनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैदों। आदसा थेंक इउ नङा होमबा जोङो सेकेन्ड टाइम मोसानायखौ नायनो थाखाय जिरायनानै दङ बेयाव आरोना दे बिथिंहाय मोसासिगोन लाइटखौबो अपेन खालाम लाइभ प्रेक्टिस डान्सखौ नेरा दायो बे समाव आं दंबोयो दे लाइभ प्रेक्टिस डान्स लेगौ या लाइव practice our proud traditional dance. Let's go यहाँ पे. Wow! दायो नै जोब्बाय जोबनायनि लामायाव दायो वाव फर डेनि मेगा बागुरुम्बानि प्रेक्टिस मोसानाया नैबे लास्ट जोबथा मोसानायमोन बेवहायनो जोब्बाय दायो नै पुरा गावबा गाव ओंखाम जानो थांनो रेडि जाबाय ओंखायनो आंबो भिडिअखौ दिनै फर डेनि जितु भिडिअ बनाय फैबाय आंनि बागुरुम्बानि मेगा बागुरुम्बानि भिडिअखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय स' गाबोन फिन आरो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै लोगो मोनसिगोन नङा होमबा लोगोफोर दे बेखिनियावनो दोननाय जाबाय